हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बेयो जाहैबाय जोंहा फैगौ आसाम टेट जिहेतु जानो गोनां दङ 2026नि स्पेसियेल आरो बेयावनो नोंथांमोननि थाखाय सिलेबास वाइस लाबोगासिनो दङ इउपि आरो एलपि मोन्नैबो थाखाय आरो बेयो बर' पार्टनिफ्राय लाबोदों। थाम्बनेलाव नायनानै दङ जानो हागौ नोंथांमोनहा मा नुदों बाथ्रा फान्दाय। दा बाथ्रा फान्दायनि सायाव लाबोनो नागिरदों नोंथांमोननि सायाव। दा बाथ्रा फान्दाय होननानै बुङोबा जोङो एलपि सेक्सनाव नाथाय गैया बेयावहाय। बेनिफ्राय इउपि सेक्सनाव दङ जोंहा मा बाथ्रा फान्दाय। नैबे इउपि सेक्सनाव दङ नैबेवहाय मा नुदों जोङो बाथ्रायावनो जोङो मा नुदों फंसे बाथ्रा, बेनिफ्राय नैबे थांखांबाय फंसे बाथ्रा, बेनिफ्राय बाथ्रा दानाय, बाथ्रा फांथे, ओमफ्राय बाथ्रा फान्दाय नैबेखौ लागोन आरो बाथ्रा फावआथ' थांबाय, बेखौ आं नोंथांमोननो आपडेट होगासिनोखा। बेनिफ्राय माखासेया जेसेबां दं थांजोब्बाय, खालि नैबेवहाय मोननै फिसा फिसा दंबावो, बेखौल' होगोन इउपि सेक्सनाव। बेनिफ्राय बेखिनियाबो जोबजोब्बायानो। दानिया अब्ला जोङो मा गोबाव खालामाजासे थांदिनि बाथ्रा फान्दाय। बाथ्रा फान्दाय हिसाबै आं नोंथांमोननो बाहाय नट खालामनानै लिरख'नो हास्लाबिनि एबा लिरख'नो हाख'नाय नङा, जोबोद बुरजा दङ जिहेतु। दा बेखौनो आं नोंथांमोनजों बिजाबनिखौनो लाबोना होफैदों। बेनिफ्राय माखौ बांसिन गोसोआव लानो गोनां बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों। दा बेखिनिल'। बेनिफ्राय गुबुन गुबुन बिजाबफोराव बारा गैखायानोखा, खालि कमल कुमार ब्रह्म बिथाङानो जथुमना गालांजोबदोंआनो होनजायो। आरो गोबाङानो जोंनाव दा रायज्लायनायाव सोलायबाय, इंराजि इनभल्भ जाबाय, इंराजि हाबफैबाय, गुबुन गुबुन राव हाबफैबाय। दा बाथ्रा फान्दाय, बाथ्रा फाव बेफोरो जोंना गोमालांबाय, बाहायनो रोंलिया। दा बे आरो ओंखायनो जोंनिया मा फार्स्टआव गोसोआव लानो गोनाङा जाहैबाय बाथ्रा फान्दाया मोनसे खुगा थुनलाइनि मोनसे बाहागो, फक लिटारेचार। बे फक लिटारेचारनि बाहागो, खुगा थुनलाइनि मोनसे बाहागो, बेखौ गोसोआव ला। बाथ्रा फान्दाया माने गाहायनि बबे मोनसे बाहागोनि थुनलाइ होननानै लिरनो हागौ होनबा फक लिटारेचार एबा खुगा थुनलाइ होनना बुंदों। खुगा थुनलाइखौ जोङो मालाबा मा होनो गुबुन सोदोबबो बाहायनो हागौ, नाथाय फक होननाय इंराजियाव जों गोसोआव लाबानो जाबाय, फक लिटारेचार। दा बेनिफ्राय बे फक लिटारेचारा जोंनिया लिरनाय महराव थाया होनदों, खुगा खुगा सोलिबोबाय थानायसो, बेखौ गोसोआव ला, बारस्लायबोबाय थानाय। आरो बेखौ लिरगिरि थाया, लिरनानै दोननायनि बिनि लिरगिरिनि मुं होनो हाया। मानोना खुगा थुनलाइया जोंना लिरगिरि थाया, जोनोम होगिरि थाया। बेनिफ्राय जोंना मा बेखौ माबे समाव लिरजेनदों एबा माबे समाव सोर बुंजेनदों बिनिबो महर थाया होनदों। आरोबाव मोनसेया मा होनबावदों, खुगा थुनलाइ हिसाबै बेयाव मालाबा ओनसोल लानानै एसे सोलाय सोल' जानोबो हागौ होनदों आरो। ओनसोल लानानै सोलाय सोल' बिनि गुबै ओंथि फोरमायनाया सोलाय सोल'बो जानो हागौ होनदों आरो। दा नाथाय अब्लाबो जोंना लिरनाय लिरगिरि गैयाबा जोंना कमल कुमार ब्रह्मआ मानो नाम थाखो, नैबे मोनसेया जाहैबाय मा बे जथायनानै गोमालांनो नागिरनायखौ जोंनो लिरनानैसो होदों, नाथाय बे दिहुननाय नङा, बेखौ गोसोआव लादो। नाथाय मोनसे सर्ट स्ट'रि लिरोबा बियो गावनि लिरगिरिनिफ्राय दिहुनजाथारनाय। मोनसे पएम लिरोबा बियो, खन्थाइ लिरोबा बियो बिनि लिरगिरिनिफ्राय दिहुनजाथारनाय, बिनि नाम थागोन। नाथाय फक लिटारेचाराव मालाबाबो नाम थानाय नङा, बेखौ गोसोआव ला। माथो दिहुनगिरिनि नाम थाया, दिहुननायनि सम थाया, लिरनायनि बुंनायनि सम थाया, जायगा थाया, बे आरोखि। आरो एक्जाक्ट जाजोबनोबो जायाबो जानो हागौ होनदों आरो। खुगा खुगा सोलायलाङो आरो। दा अब्ला फैदो जोङो नायदिनि। बिथाङा बुंनानै गालांदों मा थाइजा सोदोबखौ महर गोनां खालामनानै बाथ्रा फान्दाय बानायनो हायोनो, क नाम्बाराव नाय। बेनिफ्राय मुंमा सोदोबखौ महर गोनां खालामनानै मुंमाजों गुबुन गुबुन सोदोब दाजाबनानै बाथ्रा फान्दाय बानायनो हायो होनदों। थाइलालिखौबो मुंमा आरो थाइजा मोननैजोंबो दाजाबनानै बानायनो हायो होनदों। आरो गाहायाव मा होनबावदों, गुबुन गुबुन सोदोबफोरबो बाहायनानै बाथ्रा फान्दाय बानायनो हायो होनदों आरो। मुंमा सोदोबजों बानायनाय एबा थाइजा सोदोबजों बानायनाय, बिदि मोनफा मोनफा बिथाङा बेखेवना गालांदों। नाय, खाफालगाव माने लाक्कि जानाय आरोखि, लाक जानाय, भाग्य जानाय, बेबायदि होनदों। थिग बिदिनो खोमा हो माने बाथ्रा खोनासंनाय, खोमाखौनो होआ एसेबो, नैबे बेखौ जों दासिमबो बाहायो, बाथ्राखौनो खोनासङा। खोमा फिस्रिनाय, बाथ्रा खोनासङै। खर' मोन माने बोराय जानाय, खर' मोनबाय होननाय जायो। खर' फुरबायाबो बोराय जानाय, बैसो जानाय। खर' हम, खर' जा, फोथै, खर' खेव, बे बाथ्रा बुं, खुगा नां, सावनां, खुगायाव नां, गोथाव मोननाय, खुगायाव नांबाल' जायो, ओरै आरोखि बिदि होननाय। खुगा मुथु, खुगा दाम, आखाइ सोमाव, गोसो हो, बेबादि। मन हो होननाय जादों। गोसो हो माने मा होननाय जादों, गोसो जानानै मावनो थिननाय, गोसोखौ होनानै मावनो थिननाय। मन हो माने गोसो खालाय, हाबिलासा, गोसो जा, हांख्राय, बेफोरो बे माखासेफ्रा बारा फैनाय नङा। हां ला माने एसे सम ला, दे एसे हां ला माने रेस्ट ला होननाय जादों आरोखि, सम ला। हां गोलाव बोनाय थैनाय, हां
फै सुथि मोनबाय दासो हां मोनबायलां होननानै बुङोबा सुथि मोनदोंमोन दासो रेस्ट मोनदों बिदि आरो मेगन सा मालायनि मोजांखौ नायनो हायिया मेगन फेदेर रागाजों दा बेखौ जायफ्रा ग्रामार दङ नोंथांमोनहा नायदो माने मुखास्थ' लाथारनांगोन बेखौथ' आंबो बानायनो हाया नोंथांमोनहाबो बानायनो हाया जाखौ दङ बेखौनो लानांगोन बेनिफ्राय बेनि जायना बिजाब गैया PDF फाइल लिंक मोनगोन डाउनलड खालामनानै लानो हागोन फरायनो हागोन आरोखि सुबिदा होदों नोंथांमोननो नाथाय बेखौ जोङो बिजाबखौ बायनानै ला बिजाब बायाबा जोंहा आरो बिजाब दिहुनगिरिफ्रा सानो मा जाया थुलुंगानाय मोना बाला गुदुंगा संसारनि दुखु दाहा मोनथि होनदों बाला गुदुं गानाय माने हाबा जानाय बेफोर फैनोबो हागौ नावद्रा बुनाय मालायनि मुं सुनाय बेनिफ्रायनो खिबुर फेलें जानाय लाजिनांनाय दै खालाय गोरलै खालाय बेफोर आरो दै खालामनाय दै गां गोसो जानाय दै गांदों दासो जों जेरै होनो दासो दै गांदों होननायनि दासो देहायाव नांदों बेबायदि बेबादिनो नैबेखौ बाथि गारनाय थैनाय बेफोरबायदि मुंमाखौ महर गोनां खालामनानै खुगा मेगन आथिं बायदिसिनाखौ बाहायनाय जेरावफ्राय दानिया आं खोन्थानो नागिरदों नैबे बांसिन जोंनियाव बांसिन फैनाया जाहैबाय नैबे लास्टाव मोनसे पइन्ट दङ जोंनाव गोसोआव लानांगौ बेखौ आरो बेनो एसे बुजिथावा माने गोसोआव लाथारनांगौ जाना दं बिसोरखौ माखासेखौ जों बाहायथारा नालाय बे जाहैबाय नैबेयाव दङ नै नोंथांमोना नाय गुबुन गुबुन सोदोबखौ महर गोनां खालामनानै होनाय जादों नै बेयाव जेरै दङ नै आनजादनि दाहाब नै दङ नै मोनथिस'आनो आनजादनि दाहाब बेफोरबायदि आरो एकदम गोनांथार बेफोरो जोंबो मोनथिथारनांगौ आनिथानि गोदाव सोदोबखौथ' हागोन आइ गैया आफा गैया बेबो गोथाव जायो एबा हेफाजाब गैयि मावरिया बेखौ होनदों ओंख्रियावबो बाहायनो मालाबा आइबो गैया आफाबो गैया ओंख्रियानो ओरैबायदि आरो माने थावाखै थिग बिदिनो माब्लाबा आइबो गैया आफाबो गैया होननानै रावनिबो मदद गैयियावबो बुङो आंहा आइबो गैया आफाबो गैयालै माने रावनिबो मदद मोनाखै आरो खिन्थु एक्सुवेल बेनो मोगथाङाव बिमा बिफा दङ बेबायदि आरो बेनिफ्राय आनिथानिबोथ' हाखागोन आलाबाव दा माने जाम्बाखौ होननाय जायो ओंखामनि आलि माने जोबथारै आदार जाबाबो जोबा ओंखामनि आलि बेदरनि आखाइ ओरै होननाया ओलैस्रो जानाय माने बोलो गैयै जानाय बेनिफ्राय नैबेयावसो दङ अजद हो मावनो बानाय मोदाय अरनाय सिरि थाहाबग्रा जानाय मोदाय अरदों नामा बेनावलाय होननाय मानो सिरि थादों ओरैबायदि अर नाङा दै नाङा माने मोजांब्लाबो गाज्रिबाबो मा जायो गोसो गैया होननाय जादों आरो नै आनजादनि दाहाब बिसोरखौ गोसोआव ला बेनिफ्राय दङ मोदाय अरनाय माने मा साननो रोङै जानाय आगोर गोमानाय राहा गोमानाय आवबायाव थांनाय फेलें जानाय बे आरो थिग बिदिनो गाहायाव दङ नै 100 फायख्रब माने खनले बुंबाय थाग्रा होननाय 100 फायख्रब बेनिफ्राय दङ खिफिथुमनानै लानाय दायखौ गोबां खालामनानै लानाय होननाय जादों गावनो गाव खिफिथुमबाय माने दाय गोबां खालामबाय खांखोर नांनाय उखै हाबनाय मा खांखोर नांना फैखो होननाय ओमफ्राय बे खिफि एवजानो गैयै एसेबो गैथारै गोरिबथार खुगा थास्लिमनाय मोजां रावजों बाथ्रा दानथेनाय खोलाहा खरसा जानाय माने थैनाय खुन्दुं आवा गाननाय माने खैफोदखौ मोनथिनानै थानायनो थिग बिदिनो बेयाव गोनां दं बे पेजखौ गोसोआव लाथारनांगोन थारमाने ओंखायनो सिलिमनि थांखु सोलोंनो गोब्राब सैमा आथिं थाबायद्लाबायग्राखौथ' हाखागोन सैमा खिफिथेरनाय गोबावजों फार नांनाय फुरा हाखागोनानो बेनिफ्राय जिगाब बुन्था माने नेहार आजोला रोंथारा जेबो रोंथारा जिगाब बुन्था आरोखि जिगाबनि अर थाबनो खैफोद फैनाय जानानैलाय बिसिग्रा निमक हाराम माने जासे जानानै बखिनानै थांग्रा आरोखि मालायनाव जानानै फैबाय बेखौनो आरो बखिबाय बिदि थबसि हाजि नामा फामिनि नाब्लावग्रा थाव थेलेफा बाथ्रा दैबायग्रा बेफोरबायदि बे पेजआ बेखौ नायजोबदो आरो मानो होनबा बेयाव गोनां दंथारो जायखौ जोङो न'आवबो बाहाया आरो मालाबा जोङो मानसिफोरखौबो बुंनायबो खोनाया बेबायदि आरो ओंखायनो बेयाव जोङो मखास्थ' लाथारनांगौ जानानै दङ दा बेखौ नोंथांमोना नायदो नायनानै फैबाय बायोबा हागोन जाहाथे हायो आरो गलाङा बेनि मार्कसआ गलाङा बेखायनो नोंथांमोनखौ बुंबाय दानिया अब्ला आं बेखौ फरायजोबाखिसै लिरख'नोबो जोबोद गोब्राब मानोना नों मखास्थ' लाथारनांगौ ओंखायनो नोंथांमोननो बिदि बुजायनानै होनाय जाबाय मानो होमबा जोंनिया थाबाय नैबे मा मोनसे बाथ्रा फांथे थांबाय जोंना बाथ्रा फांथे बे बाथ्रा फांथेखौ लागोन मोनसे बाथ्रा दानायखौ लानांगौ ना लानाङा नोंथांमोननि सायावसो आरो बाथ्रा दानायाथ' गोरलै सायाव मानोना मोनसे बाथ्रा जानोबा जोंना आबुं बाथ्रासिम सहैनांगोन दारिसिम सोंनायसिम जानो हागौ हांमा बाथ्रा थानाय जानो हागौ बेबो गोरलै बाथ्रा दानाया खेबसेनो ओंखायनो आङो बेखौ क्लास लानाङा बादि मोनदों जेरै जाय मोनसे मा जाबाय सोदोब बा मा जायखिजाया माबा मोनसे जा सोदोब मोनबायनो
जा सोदोबखौ जोङो बाथ्रा दानो थाखाय जों बेजों मोनसे आबुं सोदोब जानो थाखाय साबजेक्ट माने बुंग्रा ओमफ्रायो बेनिफ्राय मावग्रा मावजाग्रा बेनिफ्राय मावफाग्रा बेफोर थाफाबानो जाबाय आरो माने मा बुंग्रा थाथारनांगोन थाइजा थाथारनांगोन नङाबा थाइलालि थाथारनांगोन बे थांखि आरो थाखाया थाथारनांगोन आरोखि बे बाथ्रायाव जेरै लादों बेनि दारिसिम नङाबा टेस्टसिन आरो सोंनायसिन थाथारनांगोन आरो बेनिफ्राय जोंहा अब्ला गैलायानो बेयावहायबो दा नैबे खर'नि इउनिट 1नि फरायनानै बुजिनाय खन्थाइ राव सोलोंनाय आदब खायदा आरो बां रावारि सोलोंथाइ बिनि एसे लाबोगोन बेखौ MCQ हिसाबै लाबोनाय जागोन बिसोरखौ एसेनोसै गोजोन्थों।